आंनि लाइफआव मोनसेल' रुल दं। मोजांजों बिराद मोजां, गाज्रिजों बिराद गाज्रि। जुरि आं खामि नोंनि जिउआव ओरैबायदि अर लागायनानै गारगोन आं जुरि। दे बुंदो मा सरप्राइजमोन? Sam, I'm in love. मा? Oh, Sam, I'm in love. Really? Who's the lucky guy? दङ सासे आरोना बियो बिराद मोजांखा। नंगौना? आंनिफ्रायबो हेन्डसामसिन नामा? औ, नोंनिफ्रायबो बिराद हेन्डसामसिनखा। सोर जाखो बे आंनि सान्सखौ सेना लांनाया? बिदिबाथ' आं आउट जाबाय। नोंथ' मिथिखायोना सेम, नोंल' सासे दं जायजों आं आंनि गासैबो बाथ्राखौनो शेयार खालामनो हायो। आंथ' दंमोन, बाट एज ए फ्रेन्ड। नाथाय दा नोंनि लाइफआव नोंनि जिउनि लोगोरि फैबाय। एमि, बियो नोंखौ खुसियैथ' लाखिगोन ना? सेम, बियो गुबुन बायदि नङा। He's so caring आरो बियो बिराद मोजां। बर'सानिफ्राय साबसिन लोगोरिथ' रावबो गैया। ओमफ्राय आंनोलाय माला देखायगोन? र' थाबैनो लोगो मोनगोन आरोना। खोनासंखा एमि, सोरबा नोंखौ दुखु होबा आं बेखौ नागारा। आयु, मा खालामगोन दे नोङो? बुथारगोन। नोंखौ गाज्रि नोजोरैबो रावबो जेबो दा खालामथों। नोंखौ सोरबा माबा खालामोबा बुथारगोन। ओमफ्राय पार्टियालाय माला होगोन लोगोरि मोननायनि? बर'सा Dear Abu Suri, I'm back. मा जायामोन? मा बियो? बर'सा, नाथाय जोंथ' बियो माबोरै जानो हानांगौ? बियो माबोरै जानो हानांगौ? आंनिफ्राय माब्लाबाबो गोजानाव दा थां। दाउ बेदर संना दोन दे। इस दे जागोन दे, आइनो दहायनो खिन्थाखादोंमोन। दाउ बेदर संना दोन दे। इस दे जागोन दे, आइनो दहायनो खिन्थाखादोंमोन। आबु सुरि! आबु सुरि! आबु सुरि! आबु सुरिया माबोरै?
सानाव असेसोमोन ना आब' आंखौनो माबोरै बेबायदि खालामनो हाखो नों आब' आं माब्लाबाबो सिमाङावबो सानाखैमोन नों आंखौनो माबोरै आब' How could you do this? नोंखौ एसेबां फोथायोमोन आं आब' नाथाय नों मानो बेबायदि खालामनाय आब' Why? मानो Hello, Sam. I need you, Sam. Please come. Abu Suri. नोंखौथ' नों बायदिनो फेजेनगोन बुहुमनि जेखि गोहोआनो जाया मानो जोंनि अननायखौ रावबो सिफायनो हाया फैगासिनो आं आब' रेडि जानानै थादो Sam, I need your help. नोंल' सासे जाय आंखौ हेल्प खालामनो हागोन आब' सुरि जाय आंनि आंगोनिफ्रायबो आंगोमोन बेनो दिनै आंखौ थगायदों एसेबां फोथायोमोन आं आब'खौ नाथाय बियो बेबायदि जागोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन मा खालामनांगोन आं इमि Anything for you. आंनो नोंनि हेल्प नांगौ आब' जुरिनि सैथोखौ बर' सानि सिगाङाव लाबोनायाव नों हेल्प खालामगोन ना आंनि सेम I'm back. Amy back. नों मा सानदोंमोन आब' जुरि बर' साखौ आरो आंखौ गोजान खालामदों नोंनि गासिबो प्लेनखौनो मिथिजोबो आं आब' नाथाय एबार बारिया आंनि Be ready. मा एसे गाज्रिहाय नोङो नोंनिफ्राय एसेल' खम नोंखौथ' रागाखौ आंबो जोंनो हायो मिस एंग्रि आंहा नोंजों ओरैनो टाइम पास खालामबाय थानो टाइम गैया अ मिस एंग्रि रागा जोंलायबाय नामा नोंना बिमाया नोंखौ मा जानानै जोनोम होआब्रा एफा रागा ओइ मिस्टार बांद्राय दाबुं मोनथिबायना बेनोथ' प्रब्लेम आं खम रायलायनो रोङा बहा थांनाय नोंजों मतलब आं जेरावखि थाङा नोंनो खिन्थानो मा दरखार उफ नोंनि बे गोखा राव मासे मोजां नोंना मा रागायानो जोबनो रोङा नामा सिनायै मानसिजों आं रायलायनो गोसो गैया आं हले सिनायै मानसिजों रायलायनो बिराद मोजां मोनो अ काम अन मानो सिनाया जानो उप्स सिनायदावबासो सिनायगोन ना आं सिनायनो गोसो गैया रावखौबो हे एसे मोजां रायलायनो सोलोंलाय मोजां नुखा तुक्का मारा माबा बुंदोंना आं खोनायाखै नों नटिस खालामदोंना जोङो बारे बारे लोगो मोनगासिनो नोंसो आं जेराव फैयो बेयावनो सौग्राव फैयो अ बिखायावनो नांखायो नोंनि बुंनाय रावफोरा Sam गासिबो जोंनि प्लान बायदिनो जादों आरो उनावबो जोंनि प्लान बायदिनो जागोन बर' सानै खिन्थादो इमि खिन्थागोन नाथाय एसे उनाव बर' साया नोंखौ बिराद मोजां मोनो इमि थाबैनो खिन्था